आरो प्रमद बर' सारा बुंबाय जे गोबां डेभेलप खालामबाय बिटिसिआव ओरैबायदि खामानि मावबाय होननानै बुंदों। आं क'क्राझार डिभिजनाव सोंबाय आं ओरैबायदि मोनसे लाइजाम आङो आरटिआइ होदों सैथोखौ दिहुननोसो सैथोआ बेसे माबायदि आरो नंखाया माबायदि आरो रेभिनिउ सिडली सार्कोलाथ' ओरैबायदि लिरबाय आन्डार मिशन बैसुमुतिनि दारा डाज नट कभार एलटमेन्ट अफ लेन्ड टु लेन्डलेस पिपोल बे बैसुमुतिनि दारा दासिमबो माने रावनोबो हा होनाय जायाखै होननानैसो दिनै बिसोर लिरनानै हरबाय। थ' हेल' लोगोफोर फैलायबाय आरोना नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै बे समावहाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोब आरोना अब्लासो बुजिगोन आरोना मा भिडिअ लानानै फैदों दिनै बे समावहाय। स' BPFनि सासे दैदेनगिरि मा होनो बेखौ बिक्रम दैमारि बिथाङा दिनै UPPL सरकारा प्रमद बर'आ बेसेबां खामानि मावदों मावाखै आरो सोर साबेसेनो हा गैजायैफोरनो हा होखो सोर साबेसे हानि पाट्टा मोनखो बिनि फारसे बिथाङा माखासे प्रुफ लानानै लेखा बिलाइनि गेजेरजों दिन्थिदों आरोना दिनै बे समावहाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अब्ला बिथाङा मा बुंदों आरो नोंथांमोना बिनि फोरमायनाय बाथ्राफोराव बेसे सैथो बेसेबां गनायथाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायलायदो आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो आरोना। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बे समाव। मोजां नाथाय दिनै अफिसियेलि हा होनायनि कागज मोनसेबो फिटलेबसेबो दिनै प्रमद बर' सारा होनाय दिन्थिनायनि फोरमान होनो हायाखै। नाथाय 2 लाख होआखै होननायनि आं फोरमान होनो हागोन। नोङो नायदो एडे एसएस अफिसारा लिरनानै हरथारनाय जोंहा मा हरिसिंगा सार्कोलनि बेयो मा होनदों दिनै बैसुमुतिनि दारा मात्र 202 ल' हा एलटमेन्ट लेन्डलेस फेमिलिनो लेन्ड होदों हा होदों होनना लिरनाय दङ। आरो नोङो फैलायदो नोङो माजबाद सार्कोलाव हा गैजायै मानसिनो अनलि 133 133 बिसोरनोल' हा होदों होननानै अफिसार लिरनानै होदों। होमबा प्रमद बर' बिथांनि बुंनाया बबेयाव थागोन 2 लाखआ बबेनिफ्राय जागोन। आरो नोङो बुंलायदो नै आरो रेभिनिउ सिडली सार्कोलाथ' ओरैबायदि लिरबाय आन्डार मिशन बैसुमुतिनि दारा डाज नट कभार एलटमेन्ट अफ लेन्ड टु लेन्डलेस पिपोल बे बैसुमुतिनि दारा दासिमबो माने रावनोबो हा होनाय जायाखै होननानैसो दिनै बिसोर लिरनानै हरबाय। होदों सोरनोबा हा पट्टा किन्तु हा थाखानाय बेखौसो राननानै होदों किन्तु गैथारि गैयि फेमिलिनो हा होनाय जाथ'वाखै कभार खालामथ'वाखै होननानै दिनै लिरना होदों। बेथ' नङानि अरिजिन कपि बेथ' मा होनो प्रमद बर'नि बुंनाया बबेयाव जाखो बबे हाखो होखो लेखाखौ रायजोनो दिन्थिना होलाय। आरो नों नायदो नों खैराबारि बेसेबां नायनो गुथै दंजोबो। दा बे मोनसे थांबाय आरो प्रमद बर' सारा बुंबाय जे गोबां डेभेलप खालामबाय बिटिसिआव ओरैबायदि खामानि मावबाय होननानै बुंदों। आं क'क्राझार डिभिजनाव सोंबाय आं ओरैबायदि मोनसे लाइजाम आङो आरटिआइ होदों सैथोखौ दिहुननोसो सैथोआ बेसे माबायदि आरो नंखाया माबायदि। आं बुंदों हाउ मेनि निउ रोड कनस्ट्राक्टेड बाय बिटिआर गभर्नमेन्ट where there was no road for the year 2020-25 kindly provide the newly constructed road copy. गोदान लामा गोदान खामानि बेसेबां मावनाय जाखो एट सैथोखौ आं PWD डिपार्टमेन्टआव बिदों। बिसोरो 150 किल'मिटारनि 1 किल'मिटार 50 माने 1.5 किल'मिटार बिसोर बुंदों अनलि वान होनना बुंदों only one newly constructed road under this Kokrajhar division where there is no road for the year 2020-25 2020 आरो 25 सनाव मोनसेल' लामा 1.5 किल'मिटार गोदान लामा बानायनाय जादों होननानै क'क्राझार एग्जिकिउटिभ इन्जिनियारानो दिनै रिपर्ट हरबाय। बेथ' आंनि ओरैनो बुंफ्लानाय नङा होमबा बे अफिसियेला लिरनानै हरनाय एग्जिकिउटिभ इन्जिनियार जाय अथ'रिटि प्रमद बर'निनो डिपार्टमेन्ट नंखायखौ बोरै होनो प्रमद बिथाङा बनायदोंब्ला बानायदो। आरो नोङो नै उदालगुरि साइडआव बुंबाय बे मा होनना बुंबाय उदालगुरिया मा बुंदों मिथिबाय नै बुंदों देयार इज न' निउलि कनस्ट्राक्टेड रड आन्डार दिस PWD रुरेल रड डिभिजन टंलायाव मोनसेबो गोदान खामानि बानायनाय जायाखै होननानै एग्जिकिउटिभ इन्जिनियारा दिनै नै एसिस्टेन्ट एग्जिकिउटिभ इन्जिनियारा दिनै सुइ खालामनानै हरबाय। बेथ' नंखायखौ होआ ना प्रमद बर'दों होजानो नङा होमबा
नंगौखौ होआबा नोङो मोननो दिनै सैथो खोथा लिरदों आरो माजबादावबो सोंबाय आं माजबादाव बुंबाय निल मोनसेबो गोदान गैया नाथाय मोनसे खोथाखौ आं बुंगोन रिकनस्ट्राक्टेड नों बानायदों रिपेयारिं नों बानायदों नाथाय गोदो हाग्रामा महिलारिया बानायलांखानाय खामानिखौसो रिकनस्ट्राक्टेड आरो रिपेयारिं खालामदों होननानै बिथांमोना बुंदों जेरै नोङो गेस्ट हाउसखौ नोङो रिपेयारिं खालामदों जेरै नोङो दिल्लीनि कलकातानि गेस्ट हाउसफोरखौ रिपेयारिं खालामदों बबेबा अफिसखौ नोङो रिपेयारिं खालामदों बेबायदिनो निउलि जेबो गैया होननानै बिदि रिपर्ट होदों अब्ला बिनि एन्सारखौ प्रमद बर' सारा मा होयो बिथांमोनासो मिथिसिगोन बिथाङा बुंदों आरोना हानि फोरमान बिलाइफोरनो बेसेबां होखो बेजोंनो लोगोसे गोदानै बेसेबां खामानि मावखो बिनि फारसे माखासे बुंनानै होबाय नंमारगौयैनो प्रमद बर' बिटिआर सरकारा दिनै इउपिपिएल सरकारा गोदानै खामानि मावमाराखै नामा रायजो राजा नोंथांमोना मा फोरमायनो सानदों दिनै बे समावहाय मावदोंब्ला मावदों सोरनि जायगाथिं बेसेबां मावदों नोंथांमोना फोरमायलायदो आरो सोरथिं मावाखै कमेन्ट सेक्सनाव फोरमायदो आरोना स' भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय